फ्रेंड्स नोंथांमोना दिनै बनसुआ जाबादि बरलेण्ड बिग्रायनो थांदों आलादा रायजो बरलेण्डनि थाखाय डिवाइड आसाम 50-50 स्लोगान होननानै न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै दिल्लीनि जन्तर मन्तराव होस्रिख्रावदों। बे होस्रिख्रावनाया थारैनो धन्यबाद होथावना। जानो हागौ बिथांमोननि बेबायदि होस्रिख्रावनायखौ गोबां सुबुङा मदद खालामाखैबो जानो हागौ। थेवब्लाबो बिथांमोना धन्यबाद होथावना खामानि मावदों। बिसोरनि आन्दोआव मा दं बेखौ जों नायबिजिराखै बा बिजिरनो गोनांथि गैया। आन्दोआव बायदिसिना थानो हागौ बा जेबो गैयाबाबो फिउचाराव मानसिनि मेन्टेलिटियाबो सोलायलांनो हागौ। जानो हागौ बनसुआ फिउचाराव मा जागोन जों बुंनो हाया। नाथाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय आलादा रायजो बरलेण्डनि थाखाय बेबायदि बिग्रायहैनाया रोजा रोजा साबायखरनि पात्र होननानै आं बुंगोन। दिनैनि बे जन्तर मन्तराव होस्रिख्रावनायाव बाहागो लानाय आफादफोरा जाहैबाय बनसुआ मोनसे जाहैबाय अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आरो बड' राइटार्स एकाडेमी आरो मोनसे जाहैबाय बड'लेण्ड जनजातीय सुरक्षा मंच आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरबो दंबावो बेबायदि मिथिनो मोनदों। बिथांमोना दिनै जन्तर मन्तराव बेबायदि होस्रिख्रावहैदोंमोन। नाथाय सबसे दुखुनांथाव बेनो 1.5 घन्टासो बा 1 घन्टासोनि एसे बारनायनि उनावनो मा खालामबाय बै जि होस्रिख्रावनाय धरना बेखौ दिल्ली पुलिस आरो CRPFआ सोरनिबा थिनहरनायाव भंग जाहोबाय। माने 1 घन्टा 1.5 घन्टासोनि उनावनो साफ्रोम लिडारफोरखौ मेन लिडारफोरखौ हमजोबनानै गासैबो पुलिस थानासिम लाजोबनानै थांबाय। नोंथांमोनाथ' नुखादों बेखौ। दा बाथ्राया जाहैबाय बेबादि लांनाया देरहासारनाय ना जेननाय। आंथ' ओरै बुंगोन दिनैनि बेबायदि दिल्ली पुलिसा बेबायदि लिडारफोरखौ हमै हमै लांनाया माखासे लिडारनि जोनोम जाहोबाय होननानै आं बुंगोन। आरो बै लिडारफ्रा बेसेबां जेन्युइन जागोन फिउचाराव बेखौ आं मिथिया। नाथाय बिथांमोना फिउचाराव लिडार जानो थाखायबो टारगेट लादोंमोन आरो बे दिनै मोगथां जानानै फैबाय। मानो होनबा सरकारनि नोजोराव गोलैबाय सोर बेनि मेन मास्टार माइन्डआ। आरो जायफोर सुबुंफोरा बैफोरबायदि बिग्रायनायखौ माने टारगेट खालामनानै प्लेनिंखौ बानायदों बै प्लेनिं खालामग्रा मानसिफोरनि थाखाय दिनैनि दिना जोबोरैनो मोजां होननानै बुंगोन। बिथांमोननि पलिटिकेल केरियारा एसे माने स्ट्रं जाफिनसिगोन खोमा आं बेबायदि सानो। माखासे सुबुंनि पलिटिकेल केरियारा एसे डेमेज जालांदोंमोन। निश्चय एसे पलिटिकेल केरियाराबो स्ट्रं जाफिनसिगोन होननानै आं बुंगोन। अपसन्द अप्रियबाबो बे बाथ्रायाबो सैथो। माखासे सुबुंफोरा लिडारबो जानो लुगैयो आरो लिडार जानो लुगैनानैबो बेबायदि खामानिखौ मावो। नाथाय जियानो जाया मानो बर' हारिनि थाखाय बे बिग्रायनाया दरकारमोन। बिथांमोना नाथाय दिनै मोननैसो गोरोन्थि खालामदों नामा आंनि सोंनाय। गोबां साननो हागौ गोरोन्थि खालामाखै, नाथाय बिनि जि साइड इफेक्ट बेयो फिउचाराव नुजाथिनायनि चान्स दं। आरो बेयो ओरैबो जानो हागौ गावनि बिदा फंबायनि गेजेरावनो थैलायनायबो जोनोम जानो हागौ। जों नुदों बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव माखासे दैदेनगिरिफोरा माने गोबां समाव एबसुखौ ब्लेम खालामबोदों, नङा होमबा? एबसुखौ ब्लेम खालामबोदों। नाथाय दिनैनि तारिखआव मा बेबायदि बिग्रायनो थांनायाव माबा मोनसे गोदान सृष्टि खालामाखैना? बेबो एसे साननो गोनां। न' डाउट बिथांमोना बर' हारिनि थाखाय बेबायदि बिग्रायहैनाया कौटि कौटि धन्यबाद होथाव। नाथाय जेब्ला दिल्ली पुलिसा बेखौ बोखाङो, बै जि धरना बेखौ गैया खालामो, भंग खालामो, बैनि उनाव माखासे दैदेनगिरिफोरा जेरै दावराव dekhreb आरो सानसुमा खंगुर bwiswmuthiary आरो गुबुन गुबुन बनसुनि दैदेनगिरिफोर बिथांमोना सानैसो सुबुंनि मुंखौ लादों। जेरै हिमन्त बिश्व शर्मा सार आरो प्रमद बर' बिथां आरो बेबायदिनो इउजि ब्रह्म, दिपेन बर' आरो प्रमद बर'। नाय प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे इउजि ब्रह्म बिथांमोननि मुंखौ लानायखौ जोङो एसे सानथावना। बिथांमोना पलिटिकेल सुबुं जानो हागौ बिथांमोना माबा मोनसे एरथुनानै बेखौ भंग खालामदों खोमा। नाथाय दिपेन बर'नि मुंखौ लानाया बर' हारिनि थाखाय माबाफोर खहा गोनां जागोन नामा फिउचाराव? दिपेन बर'आ खुनु पलिटिक्सनि मानसि नङा। जानो हागौ खामानिया पलिटिकेल लाइननि जानो हागौ। नाथाय बेबायदि बरलेण्डनि बिग्रायनाय समाव दिल्ली पुलिसखौ सोरबा एरथुहरनानै बेबायदि सेफायदोंबाबो एसेबां खहसाव मोनसे माहारियारि आफादा गुबुन मोनसे माहारियारि आफादनि मुंखौ लानाया आरो बै माहारियारि आफादनि सोरबा सासे दैदेनगिरिखौ जेबो प्रुफ गैयालासेनो मुंखौ लानाया मा गुबुन हारिया बा पलिटिकेल पार्सनफोरा बा जोंनि सुथुर दैदेनगिरिफोरा हारिनि गेजेराव गाज्रि राव सोनानै गाज्रि फान्दायनाय लाबोनानै हारिखौ फिन खौसेथि गैयियाव लांफिननो नाजानो हागोन नामा?
बा बेबायदि नाजानो हागौ नामा बे साननो गोनां जादों। मानो होनबा थोंजोङै एबसु आरो दिपेन बर'नि मुंखौ लादों। मोनसे बाथ्राया सैथो जे दिनैनि तारिखाव जोङो एबसुखौ जाबायदि नोजोरजों नायदों गोबां सुबुङा, बे बर' हारिनि थाखाय खहा गोनां जागोन नामा बे मोनसे साननो गोनां जानानै फैदों। मानो होनबा बनसुआ जोबोर गोदान आफाद, नङा होमबा? बिथांमोना बर'लेण्डनि थाखाय बिग्रायनाया जोबोर कौटि कौटि धन्यबाद होथाव। नाथाय आं सानो बेबादि बबेबा हारिनि माबा मोनसे बिनायाव गुबुन मोनसे माहारियारि आफादनि कुनु दैदेनगिरि आरो आफादनि नामखौ लायाबा मोजां जायो होननानै आं बुंगोन। नो डाउट खेंसालि बुंनायाव जेबो नङा, बिटिआर गोजोन गोरोबथायाव जों जेबो मोनाखै होननायाबो बांद्राय जेबो नङा आंनि बादिबा। नाथाय आफादनि मुंखौ लायाबा मोजांसिन जागौमोन नामा बे आंनि सोंदावनाय। नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय। गोबां साननो हागौ एबसुआ आगोलनि एबसु नंला मायबा नंला, बुङो बेबायदि बुंनाया बुङो, नाथाय बिदि बुंनानै नोंथाङा गासैबो बाथ्राखौनो कारेक्ट होनना नोंथाङा प्रुभ होनो हाया। दिनै बिथांमोनखौ बेबायदि जन्तर मन्तराव धरना होनायखौ बेबायदि भंग जाहोनायखौ सोर खालामदों बेनि दासिम जेबो प्रुफ गैया। उइदाउट प्रुफ, बिना प्रुफ बाथ्रा बुंनाया हारिनि थाखाय खहा गोनां जानो हागौ, बे बयनिख्रुइ साननो गोनां। आरो बेनिफ्राय मोनसे बाथ्राया अराय सैथो जे एसेबां जोंनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरा लाइफआव मा मा भुल मावो बेनो प्रुफ। दिनै सानसुमा खंगुर बैसुमथियारि आरो दावराव dekhreb सानैबो बेखौ सबसे गिदिर भुल खालामदों। खमसे खम बिथांमोना प्रमदनि नाम ला, जेबो टेनसन गैया। सोरबा एमएलए इएमजिएमनि नाम ला, खोथा गैया। मन्त्रिनि मुं ला, चिफ मिनिस्टारनि मुंखौ लादो, बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। एबसुनि नामखौ लानाङा बेवहाय। एबसुआ फान्दायदों बिदि जानाङा बाथ्राफोरा, बा दिपेन बर'आ फान्दायदों बिदि जानाङा। प्रुफखौ लाग्रो, साननैसो उनाव जुदि प्रुफ मोनोबा बिनि उननि बाथ्राया जुदा जागोन। आरो बेबादि खालामोबा गुबुन जोंनि सुथुर हारिया, खुंग्रा हारिया जोंखौ जोंनि गेजेराव फिन थैलायनायनि जे लामा बेखौ सोरजिफिननोबो हागौ, बे साननो गोनां। दिनै माखासे बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोनखौ हमनानै थानाव लांदों। बिथांमोनखौथ' जेलाव दोना ना, बिथांमोना गाबोननो दायोनो गगोन, गनानै फिन फैफिननो हागोन। बेबायदि बिथिङाव रावखौबो जेलाव जोबनानै दोनबाय थाया, जिहेथु बेयो डेम'क्रेटिक मोनसे धरनासो। बेनिखायनो बेवहाय जेबो जिंगासिनांगौ गिनांगौ साननांगौ गैया। नाथाय जोंनि लिडारफोरा अराय सम मोनसे गोरोन्थि खालामो जे माबा मोनसे जुदि जायोबा बे ब्लेमखौ जोंनि हारिनि मानसिनि सायावनो सोरनिबा सायाव होयो। बे सबसे गिदिर भुल, बर' जातिनि लिडारफोरनि सबसे गिदिर भुल। गोदोनि जि एबसुनि बिग्रायनाय, एनडिएफबिनि बिग्रायनाय, बिएलटिफोरनि बिग्रायनाय, बेबायदियाव बिथांमोननि खुगानिफ्राय जों बेबायदि खोनाफेरामोन। नोंगो गावलायनानै थैदोंमोन, मायबानानै थैदोंमोन, नाथाय जेसेबां जि जाया मानो माब्लाबा बेबायदि आफादखौ ब्लेम खालामफेरनाय नुवाखैमोन। नाथाय बे लेटेस्ट जि मुभमेन्ट, बे मुभमेन्टआव एकदम डाइरेक्ट मेनसन खालामदों, बे गोरोन्थि। मिथिबाबो खालामनाङा, बे जोंनि हारिनि सायाव जुमुदै गारलायनायनि बायदि जेबो जाया। आरो मोनसे बाथ्राया अराय सैथो, जानो हागौ दिनैनि तारिखाव गोबां मानसिया साननो हागौ जे एबसुखौ सबबो नायनो बाजोब्बाय, नाथाय पपुलेसनखौ जों जुदि साननानै नायोबा दाबो एबसुनि फारसे 60% बांसिन मानसिया मोजां मोननाय दं। बेबायदि बिथिङाव जों माबायदि एबसुखौ डाइरेक्ट नेग्लेक्ट खालामनो हायो, एबसुनि दैदेनगिरि आफादगिरिखौ जों माबायदि नेग्लेक्ट खालामनो हायो। दिनै जों जा बिग्रायनो थांदों बे जागायजेननाया जेरै थारमानो जोंहा बेवहाय दुखु मोननांगौ गैया। जियानो जाया मानो, जेरै जाया मानो, खमसे खम बिग्रायदो। आरो बे जागायजेननायावनो जों जुदि सोरखौबा नेग्लेक्ट खालामनो स्टार्ट खालामोबा बे फिउचाराव जोबोर गाज्रिबो जानो हागौ हारिनि थाखाय। बेनिखायनो नेग्लिजेन्सिखौ गारनांगौ जोंनि लिडारफोरा। जोंनि मानसिफोरा मोनसे बाथ्रा बुंबाय थायो, मा खौसेथि गैला, बर'फोरा खौसेथि गैला। नाथाय खौसेथिनि रियेल डेफिनेसनखौ साबेसे सुबुंफोरा हमनानै मोनदों? बर'फोरा मा जाहोननि थाखाय दिनैसिम खौसेथि जायाखै बेखौ साबेसे सुबुङा बुजिना मोनदों बर'फोरा? आरो बे खौसेथि गैयैनि दायनिगिरिखौ अरायबो एबसुखौ खालामगासिनो थादों। आरो प्रमद बर' बिथांमोनाथ' पलिटिकेल लिडार जाहैबाय, बिथांमोनखौ जोङो बुंनोबो हागौ। नाथाय माहारियारि आफादफोरनि सायाव ब्लेम होबाय थायोबा खौसेथि माबोरै जानो हायो बर' हारिया? स' खौसेथिनि रियेल डेफिनेसनखौ बुजिनांगोन। दिनैनि तारिखाव जों बेखौ नुदों, माने दिनैनि बिग्रायनायावबो जों नुदों जे एबसुखौ बयनिख्रुइ बांसिन दायनिगिरि खालामनो नाजादों। आरो जेनेबा बनसुआ जेबो गोरोन्थि खालामाखै लाइफआव। जाय दैदेनगिरिफोरा मास्टार माइन्ड बनसु दानायनि, जायफोर बिथांमोना मोनसे समाव एबसुआ बर'लेण्ड बिग्रायनाय समाव बुंदोंमोन मा बर'लेण्ड नाङा, बै लिडारफोरा दिनै बर'लेण्ड नांगोन होनना बुंदों, नङा होमबा? अब्लाथ' दागा गावसोरनोबो दङ। बेनिखायनो दाग गैयै लिडार गैया बर'आव।
सेपारेट स्टेट बा स्टेट दानायनि स्टेटहुडनि क्राइटेरिया गैया बेखौ रावखौ लानानै माने जावो आरो बेफोर पलिटिकेल गेम्स दिनै महाराष्ट्रखौ मोनथाम स्टेट बानायनो नागिरदों उत्तर प्रदेशखौ मोननै मोनथाम बानायनो नागिरदों नङा होमबा जे स्टेट लानायनि बा स्टेट बानायनायनि जेबो क्राइटेरिया गैया क्राइटेरिया बै समाव गैयामोन दा जाबाय खोमा बिदिबो जानो हागौ नङा होमबा स' बेबायदि बिटिआर गोजोन गोरोबथाया 2 बोसोर जाबाय आरो बे 2 बोसोर जानायाव बेनि दफाफोरा मावफुंजायाखै आरो बे मावफुंजायैयावनो दिनै बर'लेण्डनि बिग्रायनायाबो जादों धन्यबादबो होथाव नाथाय आंनि गोरबोआव मोनसे गिनाय फैदों मा जायफोर बिथांमोना दिनै बर'लेण्ड बिदों बै लिडारफोरखौ जुदि हमै हमै जेलाव दोनोबा लाइफ टाइम जेलाव दोनोबा बिनि उनाव जुदि बुङोबा नोंथांमोना बिटिआर लाना फैखांनायनि उनाव मानि बर'लेण्ड बिदिब्ला बिटिआरनि दफाखौबो मावफुङा आरो बर'लेण्ड बिनायनि थाखाय जेबो खामानिखौ मावा बेबायदि जुदि स्टाइलाव सरकार थाङोबा बेबो साननो गोनां जादों बेनिखायनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो हानायाबो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर गिदिर चेलेन्ज जानानै फैदों दिनैनि तारिखाव आरो बे दफाफोरा मावफुंजायैयावनो फिन बनसुनि बेबायदि संग्रामा स्टार्ट जाबाय बर'लेण्डखौथ' मोननो लुबैखागोन आं सासे बर' सुबुं हिसाबै बेनिखायनो बे बिथिङाव आं बनसुखौबो धन्यबाद नांगोन बर'लेण्डखौथ' जों दा मोनगोन ना मोना बेखौ बुंनो हायानोखा हानाय कन्डिसनावनो गैया मानो होनबा बेवहाय बहुद गोलाव प्रसेस नालाय बुंनो हाया नाथाय बिटिआरखौथ' जों मोनादों आरो बिनि दफाफोरा जुदि मावफुंजायाबा बेथ' आरो बुंनो राव गैला नङा होमबा बेबो साननो गोनां जागोन स' नोंथांमोना कमेन्टआव लिरदो जे बे जि बिग्रायनाय बनसुनि बे दिल्लीयाव जन्तर मन्तराव जि धरना बे धरनानिफ्राय नोंथांमोना मा बुजिना मोनदों अराय सम मानो एबसुखौल' दायनिगिरि होबाय थानाय जाखो मा अब्ला एबसुखौ सापर्ट खालामग्रा सुबुंफोरा बर'आव 10% बो गैला नामा सबबो बनसुखौल' सापर्ट खालामग्रा जाजोब्बाय नामा बे साननो गोनां आरो जोंनि दैदेनगिरिफोरा माबा मोनसे जाथाय जायोबा डाइरेक्ट दिपेन बर'नि नामा मानो फैयो नङा होमबा प्रमद बर'नि नाम फैयो जेबो साननो गोनां गैया इउजि ब्रह्मनि नामा फैयो जेबो साननो गोनां गैया पलिटिकेल लिडार बिथांमोना आरो बेबायदिनो गबिन्द बसुमतारिनि नामा फैयो जेबो साननो गोनां गैया पलिटिकेल लिडारफोरखौ जों बुंजायो बुंनायाव जेबो लसबो जाया नङा होमबा हिमन्त बिश्व शर्मा सारनि नामखौ लाजायो जेबो गेदेर बाथ्रा नङा नाथाय माहारियारि आफादनि आफादगिरिनि नामा अरायबो मानो फैयो जोंनि बर' लिडारफोरनि खुगायाव मा एसेबां नायनो हाया नामा बर' दैदेनगिरिफ्रा दावराव dekhreb आरो सानसुमा खंगुर बwiswmuthiary मोनसे समाव बिथाङा एमपिबो जादोंमोन आरो बिएसि गोजोन गोरोबथाखौ बिथाङा खालामदोंमोन आरो बै सुबुङा दिनै गेजेरावनो मा जादोंमोन बिपिएफआव हाबनानै बर'लेण्ड नाङा बे टाइपनिबो बुंदोंमोन नङा होमबा बर'लेण्ड मोना नाङा हाग्रामाजों थाफानानै आरो दिनै बिथाङा फिन माने बर'लेण्ड बिनायाव मुखुब आरो मुखुबथ' मुखुब माने इनसाल्ट खालामहरो मोनसे आफादखौ अब्ला बेयो एबसुखौ फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्रबो नामा नोंथांमोना कमेन्टआव लिर मा एबसुखौ जों दिनैनि तारिखाव फोजोबस्राङोबा बनसुखौ एबसुसेबां स्ट्रं खालामनो थाखाय बेसेबां सम नांगोन बनसुखौ पाब्लिकआ जेनेरेल पिपुलफोरा बर' सुबुंफोरा फोथायजोबनो बेसेबां सम नांगोन बे साननो गोनां नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टआव लिर खुलुमबाय।